आं मिन्थिया मानो मानसिफोरा आइ लाभ इउ बुङो आरो डाइरेक्ट बुंखाना साननैसो नोंनि फिलिंसजों गेलेनो होनना मा दरखार नंखायनो मोजां मोनफ्लाना नंखाय सिमां नुहोना थगायलांनो जों जायखौ गोसोनिफ्राय हास्थायो आरो जायखौ गोसोजों मोननो लुगैयो बेनो जुदि जोंखौ इगनर खालामोब्ला दुखु नाङो नों मिथिया जानो हागौ आं दे नोंखौ बेसेबां हास्थायो ओइ खोनासं नों बेखौ दा सान जे आं नोंखौ समायनाखायसो मोजां मोनो आरो आं नोंनि अनगा थानो हाया होननानैसो नोंखौ मोजां मोनो नाथाय खोथाया बिदिसो आं नोंखौ लाना संसारखौ जानो लुगैयो बिनिखायसो आं नोंखौ मोजां मोनो